UPPL दोलोनिफ्राय नैथि खोलोब बिजाथि फोसावनाय बे हाबाफारिया दसे सिगाङाव जोबनानै थांबाय। दा बे बिजाथि फोसावनायाव जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तियाव काम्फा बरगयारी बिथांखौ दिनै बिजाथि फोसावनायखौ जों नुनो मोनदों। दा बे बिजाथि फोसावनायनि थाखाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर, प्राइमारिनि दैदेनगिरिफोर, इयुथनि दैदेनगिरिफोर, उइमेन्सनि दैदेनगिरिफोर, जोंनि मिरुनि दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो आईटी सेलनि दैदेनगिरिफोर जों जयैनो बे फोसावनायखौ लानानै जों प्रतिबाद खालामदों, जों बिनि हेंथा खालामदों आरो जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा। जोङो माब्लाबाबो काम्फा बरगयारी बिथांखौ नैबे समस्तियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन। मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय, नासयनाय, सुसिनाय, मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथांखौ जोङो UPPL दोलोनिफ्राय जोङो खननै जों फेजेनदोंमोन आरो बिथाङा दाख्लैसो फेब्रुवारि दानावसो जोंनि बे UPPL दोलोआव हाबफैदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तियाव बिक्ति गैला। बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया। बिथांखौ रायजोनि स्कुला रायजोआनो मोजां मोनला। दिनै बिथाङा आरो जोंनि दोलोआव हाबफैनानै जोंनि दोलोखौ गुलजार बेबायदि गन्डगोल खालामनानै जोंखौ गावस्रा होनायनि जे हाबाफारि बे खामानिखौ बिथाङा मावदों। दा बेनिखायनो जोङो ब्लक कमिटिनि जानानै, जोंनि जिल्लानि जानानै, जोंनि मिरुनि जानानै, प्राइमारिनि जानानै, बुथनि जानानै, BCDCनि जानानै, सापर्टनि जानानै जों दिनै बिथांखौ जोङो खुद्रिसारनाय जोङो देखायदों आरो जोङो हायै खामानिखौ जोङो जेब्लाबो खावलायबाय थादोंमोन। प्रमद बर'खौ जों खावलायदोंमोन, जोंनि नेताफोरखौ जों खावलायदोंमोन, नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ बेसेन होआखिसै। दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' थांखिया बे 14 चिरांदुवाराव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों लुबैदों आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि महरै जोङो फोसावगोन। जोङो बेखौ फैगौ 2 तारिखआव जोङो नमिनेशननि जे खामानि बे खामानिखौ जोङो मावगोन। दा जोङो ब्लक कमिटिनि जानानै खमसे खम 200 निफ्राय 300 बेबायदि जोङो रिजार्भेसन होबाय। जोंनि UPPL दोलोनि जे फ्लेग बे फ्लेगखौबो जोङो सावनाय जाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव इन्डिपेन्डेन्ट जानानै जों गेलेनो जोङो थियारि जादों आरो 100% जोङो निश्चय देरहागोन जों बेखौ मिजिं खालामो। देरहागोन ना नोंथांमोननि जोंनि समस्तियाव काम्फाया थैब्लाबो देरहाया। बे 100 बार बे समस्तियाव गेलेब्लाबो बिथाङा देरहाया। मानो? काम्फाखौ मोजां मोननाय मानसियानो गैला। दा काम्फानि बिथांमोना रिउमार्स खालामनायनि थाखायनो जोंनि UPPL दोलोनिफ्राय गुबुन गुबुन दोलोआव दिनै BPFआव, BJPआव, जोंहा ABPआव आरो गुबुन गुबुन दोलोआव दिनै जोंनि दोलोनि मानसिफ्रा दिनै थांगासिनो दङ। मानो? काम्फा बरगयारी बिथांखौ जोंहा रायजोफ्रा मोजां मोनला। काम्फा बरगयारीनि आदर्श नितिखौ मोजां मोनला। काम्फा बरगयारीनि आखुआ माबायदिमोन बेखौ जोङो रावबो मिथियै गैया। 17 बोसोरनि जारिमिनाव जों भुगिनानै दङ। दा बेनिखायनो काम्फा बरगयारीखौ जों माब्लाबो जोङो लुबैया आरो काम्फा बरगयारीनि बे समस्याव 100% देरहाया जों बेखौ बुंनो हायो।